कक'आ चकलेट आबाद मावनाया गोदान बाथ्रा नंला। थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्राय बिटिआर हालामनि गोबां सुबुङा कक'आ चकलेट आबाद खालामनानै दा बेनि फिथाइ एबा मुलाम्फाखौ मोननाय नुनो मोनसै। बेबादि समावनो उदालगुरि जिल्ला सिंनि आम्बागाव निज बालिसिता गामिनि रन्जन दैमारी आरो मनदिप दैमारीया कक'आ चकलेट बिफांनि फुलिनि फालांगि खालामदों। मख'नो गोनां बाथ्रादि गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय कक'आ चकलेट फुलिनि मोजां जोलैखौ खम बेसेनावनो मोननो हागोन होनना रन्जन दैमारी आरो मनदिप दैमारीया खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनायजों लोगोसे सोरनोबा कक'आ चकलेट बिफांनि फुलि गोनांथि जायोब्ला 8822087566 एबा 6003888677 मबाइल नम्बराव सुलाद लानो हागोन होनना ओरैबायदि बुङो। सेथियावनो आंनि सिनायथिखौ होग्रोनो सानबाय। आंनि मुङा रन्जन दैमारी, गामि निज बालिसिता, जिल्ला उदालगुरि, पिअ आम्बागाव। आंनि बे बिजनेस खालामनाया बेबायदि बारा गोबाव जायाखै, मास मोनसे जाबाय आरो आङो बे फुलिखौ गवालपारा बेबायदि दुधनाय बे जायगानिफ्राय लाबोनाय जायो आरो। बे चकलेटखौ गायोब्ला बेनि लाबा बेसेबांनि बयबो मोननो हायो? बेखौथ' 1.5 बोसोरनिफ्राय 2 बोसोर बे जालांबाय थासिगोन आरो बिदिनो 1.5 बोसोरनिफ्राय बिबार लायो मोजां हाबाला। जोंनि जायगायावथ' बहुत मोजां हा, बेखायनो थबनो जोंनि जायगायाव 1.5 बोसोरनिफ्राय बे 2 बोसोर 3 बोसोर बिथिंनिफ्राय फिथाइखौ मोनलांनो हायो आरो। दा नोंथाङा बे फुलिखौहाय हरोब्ला हाथाइनि रेटखौ लायो ना बेनि एसे मिलायना हरनो हायो नोंथाङा? आङो बे फुलिखौ गोबां गुबुना एसे बाराव फानदोंबा आं बिनि एसे खमाव आं हरनो हायो आरो। नोंथाङा मा बुंनो सानो दिनै बे कक'आ प्लान्टखौ गायोब्ला हाया माबायदि जानांगौ आरो मा एडभाइस हरनो सानदों पाब्लिकफोरखौ फैयैनि सिगां? कक'आ फुलिखौ गायनोबाथ' बे फुलिखौ गायोबा हाया एसे गिसि जानांगौ, सायहा जानांगौ आरो बेखौ गय सिंफोराव बेबायदि गायनो हायो आरो। गय सिङाव गायोबाथ' मोननै खामानि जायो, गयबो मोनबाय आरो बेखौबो मोननाय जायो आरो। दा बेनि गयजों आरो कक'आजों रुजुयोब्ला बबे मोनसेया लाबसिन होनना बुंनो सानो नोंथाङा? गोबाङानो माने दायो गयखौसो इन्टारेस्ट होदों मिथियैफ्रा। गय बोथोर फैबाय गय गायनांगौ होननानै गोबाङानो गय फुलि नागिरदों मिथियैफ्रा। मा फोरमायहरनो सानदों? गय गायोब्ला 8 बोसोर 7 बोसोर 6 बोसोर बिनि गेजेराव फिथाइखौ मोननो हायो आरो बेखौ 2 बोसोरनि गेजेरावनो 2 बोसोरनि गेजेरावनो जोङो बिनि फिथाइखौ मोननो हायो। आरो जुदि गयनि सिङाव गायनानै होयोब्ला जों मोननैनिफ्राय जों फिथाइखौ मोननो हायो आरो। ओरैनो फांसे दंफांनिफ्राय बोसोरसेयाव बेसेबांसो प्रडाक्ट होयो? बोसोरसेयाव 1 कुइन्टेल बेबायदि 1.5 कुइन्टेल बेबायदि हायो आरो। ओरैनो मार्केट बेलायाव दामफ्रा माबायदि सोलियो बे फिथाइनि दामा? फिथाइनि दामालाय बेबायदि केजियाव 50 थाखा 60 थाखा बेबायदि सोलिगासिनो। अब्ला मोनसे अंक खालामनो नोंथांनाव ससियेल मिडियानि गेजेरजों खोन्थानो सानदों नामा? फांसे दंफां बोसोरसेयावनो बेसेबांसो होनो हानाय? बोसोरसेयाव 1.5 कुइन्टेल 2 कुइन्टेल बेबायदि होयो आरो फांसे दंफाङा। फांसे दंफाङाव बियो 12 मासिया नैबे मोननायखौ खालामबाय थानो हायो आरो बे बारनाया बारलांबाय थागोन, बेयाव सिजन गैया, बे थायलांबाय थायो। दा सोरबाफोर बायदियानो गोबाङानो सानगोन प्रडाक्ट जायोब्ला बे प्रडाक्टआ सोरनो हरगोन, सोर लांगोन आन्दायनानै दङ, बेखौ मा बुंनो सानदों नोंथाङा? सोर लागोन? बेखौथ' जोंनो लागोन बिनि फिथाइखौ, जायानो जोंनियाव होफायो जों बेखौनो लागोन आरो बिनि माबाया कम्पानियाथ' गुवाहाटियावबो दङ आरो केरेला दङ गोबां आरो बिदिनो गोदान हायनायनि बेबायदि खोथा ओंखारदों। जेब्ला बै समाव साप्लाइ गायदोंमोन अब्ला साप्लाइनि समाव बेबायदि मोनसेबो कलखर बेबायदि कारखाना गैयामोन। जेब्ला गायो अब्लासो बे कारखाना कलखरफोरा सफैनो हादों। थिग बेबो बेबायदिनो जोंनि बर'फ्रा गोबां जुदि गायोबा जोंनि बे जायगायावनो बेबायदि कम्पानि माबाफोरा सफैगोन आरो। बे चकलेटखौ आबाद खालामनोब्ला बेनि गायनाया बेसेबां डिसटेन्स जानांगौ आरो हाया माबायदि जानांगौ आरो साया ना सान्दुं माबायदियाव गायनांगौ? बे चकलेटखौ गायोब्ला एसे सायहा जानांगौ, बांद्राय सान्दुङावबाबो मोजां जाया। एसे सायहा दंफां सिंफोराव गय सिंफोराव बेबायदि गायोब्ला मोजां जायो आरो। डिसटेन्सआ जाहैबाय 8 निफ्राय 10 फुट बेबायदि गायनांगौ आरो। दा बेखौ गायोब्ला माखासे दैफोर होबाय थानांगौनि प्रयजन दं बेयाव नामा? दैफोर होनांगौ गैया, प्रयजन जाया आरो। मानो होनब्ला बेखौ जों नैबे मासाव दैज्लां मासावसो गायनाय जायो, बेनिखायनो जोंनि हाया गिसियैनो थायो आरो अखा मोनो। जेब्ला मेसें बोथोराव गायो अब्ला खरां जायो। जायनि हाया जेब्ला खरां बे समाव जायानो गायदों बिसोरो दै होनो हागोन आरो मेसें बोथोरफ्राव एसे एनै। नोंथांनि जानबुं नाम्बारा मा? जायबायदि गोसो गुदुं जानानै गोबाङानो दा नागिरबाय थादों फुलिनि बेलायाव। आंनि जानबुं नाम्बारा जाहैबाय 6003888677। जायहा बे नम्बराव कन्टेक्ट खालामगोन बिथांमोनानो मोननो हागोन।
कक'आ फुलिखौ जोङो मालाबानो खोनायोमोन नाथाय मेगनजों जों नुवाखैमोन जोंनियाव बहुद मोनसे जायगा दङ जेनेबा बेफोराव बहुद लांफैनायखौ नुदोंमोन आरो जों बे समाव जों गायनो हाथ'वाखैमोन दायो एसे दामफोरखौ मिलायनाय मोननायखाय आंबो बिदा रन्जन दैमारिनि जि कक'आ फुलि बेखौ 100 दाल गायनो होननानै आंबो सानदों आरो इटुमिटिक आं लाबायानो 100 दाल बेनिखाय आंबो स्टार्ट खालामनो आरो कक'आनि इनकाम बहुद जायो होननानै आं खोनादों बिनिखाय आंबो एसे इन्ट्रेस्ट लानानै गायनो होनना सानदों आरो नोंथाङा बेनि आगोलावहाय गायनो थाखाय जुजियाखैमोन आं जुजिबाय थादोंमोन नाथाय हायाखैमोन फैसा लानानै माने दामफोरखौ मिलाय मोनाखैमोन दामफोरखौ एसे मिलायनाय मोनाखैमोन दा बिथाङा दामखौ एसे मिलायना होनायखाय आं गायनो होननानै सानथ्राबाय आरो दा नोंथाङा मा बुंनो सानो गोबाङानो दिनै नों बायदि गोबाङा बायनो नागिरबाय थादों बेनि बेलायावहाय बबे जायगायाव फैनानै लांफैनांगौ होनना खावलायहरनो सानदों नों बायदि सासे आबादारि गायग्राफोरखौ बिखौ जेरै गायनो इसुक गोनांफोरा लांफैनो गोसो जायोबोला नैबे आम्बागनिफ्राय 2 किल'मिटार गाहायाव अंखर बोनानै कालिगाव थांनाय रुट निसबालि सिटा होननाय दङ आरो खाथियावनो गिर्जा न' मोनसे गिदिर दं बे खाथियावनो मोनगोन